थाखाय खावलायनाय जाबाय बयखौबो खुलुमबाय सार मेडाममोन बे बरमानि बिसानि जथुम्मायाव फैनानै आं बिराद मोजां मोनदों आरो आंनि बुंनांगौ खोथाया बेनो आं मेथाइ लिरो नालाय सम आरो शर्ट फिल्मखौ खालामो बे आलदा खोथा दा मेथाइखौ आङो लिरो दालमिया सिमेन्ट मेथाइखौ आंनो लिरदोंमोन दालमिया सिमेन्टजोंखौ प्रेक्टिकेल बसुमतारियानो ओमफ्राय दा ओरैबायदियाव लिरनो बादबनाय मोनो माने लिरग्राफोरखौ सिनाया खालि खनग्राफोरखौल' सिनायो एक्टर एक्ट्रेसफोरखौ सिनायो ओंखायनो आङो दाना गान लिरनायखौ एसे माथो सिंगारफोरखौल' सिनायो ओमफ्राय एक्टर एक्ट्रेसफोरखौल' सिनायो लिरग्राखौ रावबो सिनाया सोरबा नुसननायाल' सिनायो ओमफ्राय लिरग्रानि थाखाय जेबो एवार्डबो गैया बिनि जुनैनो आङो एसे लिरनो बादबबाय दा बेखौ आंनि गोसोनि माने उइलिंलि आं बुंनाय जाबाय अननानै दुखु थामोनसै माने दुखु मोनथाव बाथ्राखौबो बुंनो थिनबाय नालाय आं बुंनाय जाबाय आरोखि लिरग्रानिबो दं एवार्डआ बेस्ट लाइन दं अननानै गोजोनथोंसै बयखौबो फंबायखौ हायोब्ला दोंसे मेथाइ खनथाइ खावलायनाय जाबाय दालमिया सिमेन्टखौनो हेल' आं दिल मांगे मर मेथाइखौ दाखालि रोजाबदोंमोन ओमफ्राय सुदेम सनाराम सियारि आरो सोरां नार्जारि बिथांमोना एक्टिं खालामदों आं बे मेथाइखौनो रोजाबनोसै मेथाइखौनो रोजाबबाय आंबो जाब्लाबो एसे बुरजा रोजाबबाय आरोखि बडि स्प्रे एयारटेल भडाफन ओमफ्राय दा बेखौल' खननोसै समनि आंखालाव